गिबियावनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गाहाम हामलायनाय होदों जे बिथांनि साननाय आरो मावनाया दिनैहाय नैबे ओनसोलखौ लानानै बायजो मुलुगनि सुबुंफ्रा थांनाय माखासे जिथायाव बेयाव जोबोद मोनसे डिस्टार्बेन्स एरिया होननानै बेयाव हाथियारनि माखासे गोहोम दं होननानै गोबाङानो फैनो नागिराखैमोन। गोबाङानो नैबे ओनसोलखौ लानानै जोबोद मोनसे बांसावनाय जे बे ओनसोलाव थांजाया, बे ओनसोलाव मानसिनि जिउजों लोगोसे धोन सम्पथिनि बेयाव खहा जायो बा खहा खालामो होननाय बाथ्राफोर दंमोन। दिनै बेखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बायजो मुलुगनि भारत आरो गुबुन हादोरनि माखासे सानसुमैफोर जायफ्रा सासेयैनो गाव हारसिङैनो मोनफा मोनफा इन्सटिटिउसन, जेराव सारा मुलुगखौ गोबां फिल्डआव गोबां बिथिङाव बिथांमोनहा मोजां मोनसे पजिटिभ लामा होदों। बै बिथांमोनखौ लिंना लाबोनानै दिनैहाय जोंनि बे बिटिआरनि क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गिबि खेबनि थाखाय इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल खुंनानै जेरैहाय बांलादेशनि सासे जोबोद मोनसे सुबुं धोन जाय माने नबेल लरेट बिथां मोहम्मद इउनुस बिथाङा फैदों आरो भारतनिबो गोबां बेबायदिनो माखासे फुंखा सुबुंफोर जायफ्रा दिनै बे नलेज फेस्टिभेलाव फैनानै जोंनियाव जि मोनसे नेगेटिभ मोनसे इमेज दंमोन बेखौ दिनै पजिटिभिटियाव लांनानै बिथांमोनहा जोंनि ओनसोलखौ मोनसे एक्सप'जार होनायनि जि हाबाफारि बेखौ लानाय जादों आरो बेजों मिजिं खालामदों जे थांनाय माखासे जिथाइ बोसोराव जेफोर जोंहा बदनामफोर दंमोन बे बदनामफ्रा गैया जानानै नैबे ओनसोलखौ लानानै दिनैहाय टुरिजिमनि बेलायावनो होन, जोंनि दानाय लुनाय आगर आखाइजों लोगोसेयैनो जोंनि मावनाय दांनाय आखाइ हाबा, बेजों लोगोसे दिनै जोंहा नैबे ओनसोलनि सुबुंफोरा जोंनि बर' सुबुंखौनो लानानै एबा गुबुन गुबुन माखासे बेयाव थानाय हारि माहारिफ्रा मोनसे एक्सप'जार नांगौ जादों जोंनो, माखासे नलेजनि गोनां जादों जोंनो, माखासे एन्टारप्रेनियरशिपनि गोनां जादों जोंनो, जायजों जोंनि रांखान्थि अबस्थाया साबखांगोन। रांखान्थि अबस्था साबखांनानै जोंनि सोलोंथाइ अबस्थाया साबखांगोन आरो सोलोंथाइ अबस्थाया साबखांनाय लोगो लोगोनो जोङो मोनब्रै बेरानि सिङाव थादोंमोन दिनैहाय बे ओनसोलनि सुबुंफोरा बांसिनानो दिनै बे मोनब्रै बेरानिफ्राय ओंखारनानै बायजो मुलुगाव थांनानै जोंनि कालचारखौ लानानै थांनायजों लोगोसे गुबुन जायगानिफ्राय गुबुन थावनिनिफ्राय राङारि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, बायदिसिना दारिमिनारि माखासे बिथिं, बे बिथिंफ्राव बिथांमोनहा नलेज लानानै फैगोन, जोंनिफ्रायबो लानानै थांगोन आरो बिदिजों जोंनि ओनसोलनि मोनसे नेगेटिभ मोनसे इमप्रेसन, नेगेटिभ मोनसे इमेज, बे इमेजफोरा दिनै गैया जानानै जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन खौसेथिनि थाखाय हाबा मावनायनि मोनसे थावनि, बेयाव मोनसे हाबा मावनो माखासे स्कपफोर दङ, बे बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोना बायजो मुलुगाव लानानै थांगोन आरो बेजों जोंनि नैबे ओनसोल बिटिआर ओनसोल क'क्राझार बे ओनसोला मा जागोन जे नेगेटिभ मोनसे इमेजनिफ्राय बारग'नानै जोङो पजिटिभ दिगाव बायजो मुलुगनि सुबुंफोरखौ जोङो हांख्राय हरनानै बे ओनसोलाव जौगानायनि लामाखौ निस्सय स्रां खालामगोन होननानै आंहा फोथायनाय दं। गुबुन गुबुन बिथिङाव फरायसाफोरखौ गोबां माने गियान फोरोंनाय बा नलेज फोरोंनाय हाबाफारिफोर लानाय जादों। निस्सय बेयाव गासै मोनद' सेमिनार हल दङ आरो बे सेमिनार हला मैयानिफ्रायनो कन्टिनिउ गुबुन गुबुन माखासे फिल्डआव बेयाव हाबा मावनो थाखाय माने सेमिनार जाबाय थादों आरो बेजों जोंनि नैबे ओनसोलनि जायफ्रा दिनैहाय गावखौनो सासे सुबुं महरै गायसननो थाखाय नाजादों, बैबायदि दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय लानानै माखासे NGOsफोर, माखासे बेबायदि ग्रुपफ्रा आवगायबोनानै गावखौनो सेल्फ रिलायेन्स खालामनायनि थाखाय मोनसे सिमां नुदों, बिथांमोनहा निस्सय मुलाम्फा जागोन आरो बेजों जोंनि ओनसोलनि राङारि बिथिंनिफ्राय लानानै सोलोंथाइ बिथिं गासिबो बिथिङाव साबखांनाय फैगोन। आरो बे सेमिनाराव बिसेसकै माने इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोर, कलेजनि स्टुडेन्टफोर, जोंनि स्कलारफोर, जायफ्रा रिसार्च स्कलारफोर दङ, जायफ्रा आबादारिफोर दङ, जायफ्रा दिनैहाय मोनफा मोनफा इन्सटिटिउसन सालायगासिनो दङ, बेजों मर माखासे नलेज लानानै बिथांमोना मोजां मोनसे खामानि मावनो हालांगोन इयुनाव। आरो बेयाव नायबाय जे जोङो खौरां बिजोंनि जोबोद मोनसे रल निस्सय दङ। दिनै खौरां बिजोंफ्राबो जिबायदि रोखोमै फोसावनांगौ जानानै दं,
बेखौ बिथांमोना निस्सय फोसावदों आरो बेजों बायजो मुलुगा जोंनि नैबे ओनसोलखौ निस्सय मोनथिगोन बे ओनसोलाव जे जोङो हारि माहारि मुगैलायनाय गैया बे ओनसोलाव जे जोङो गोजोन खौसेथियै संसार जानो लुबैयो बे ओनसोला जे गोजोन फैबाय बे ओनसोलनि सुबुंफ्रा जे जौगानाय लुबैयो बे ओनसोलाबो गुबुन जौगानाय हादोर माने जायगाफोरबायदि जौगानाय थावनिफोरबायदि एखे आगानै आगान मिलायनानै दावगालांनो लुबैयो बे जिनिसखौ दिनै मिडियानि गेजेरजों फोसावदों आरो बेजों निस्सय फैबाय थानाय समाव जों मोनथिस'वा जासे माखासे जोबोद मोजां मोनसे जोंहा मुलाम्फा जागोन होननानै आं फोथायनाय दं। नाथाय सार बेराफारसेथिं एचएस एग्जाम आरो मेट्रिक एग्जामा जानो खाथियावनोसै आरो एचएस एग्जामा जागासिनो दं दा बेवहाय नैबे फेस्टिभेलखौ खुंनायनि बेलायाव साथ्र'फोरनियाव माने गोबां गोहोम खोख्लैबाय होननानै खायसे मानसिफ्रा बुंगासिनो दङ दा बिनि सायाव नाय जे जोङो नैबे फेस्टिभेल खुंनाय बे फेस्टिभेला गोबां माखासे पजिटिभिटि बेयाव दङ बेजों गोबां माखासे दिनैनि नङा गाबोन समफोर फैबाय थानाय समनि थाखाय फैबाय थानाय डिकेड्सनि थाखाय सिन्था खालामदों दा बेजों ससाइटियाव